लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंहा नुनो मोननाय जादों फैगौ आसाम टेट जादों गोनां दं। बे आसाम टेटनिनो बड' पेपार बड एलपि इउपि मोननैबो पेपारनिफ्राय लाबोनाय जादों आरो बेयावहाय प्रेक्टिस कुइसन लाबोनाय जादों आरो बे प्रेक्टिस कुइसना पार्ट 2। दा बेनि सिगां नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों नैबे एलपि सेक्सन आरो इउपि सेक्सन मोननैनिबो ग्रामार सेक्सन एबा गासैबो सिलेबासा फिसा फिसौ लाजाजोब्बाय। जायफ्रा गोदानै फैदों नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ। बेनिफ्राय लानानै गासै कमप्लिट ए टु जेड गासै 30थासो भिडिअ थांबाय। बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन प्लेलिस्टनि, बेयाव थांनानै नायनो हागोन बर' रावखान्थि होननायनि। दा बेनिफ्राय नैबेहाय राव सोलोंनाय आदब दङ आरो बांरावारि सोलोंथाइ दङ। बेनि सायाव राव सोलोंनाय एबा रावनि केरेक्टारिस्टिक्सनिफ्राय लानानै रावनि डेफिनेसननिफ्राय लानानै मोनसे मोजां भिडिअ बानायनो नांगोन। मानो होनबा बेयाव रावनि बागै सोंनो हागौ, ओंखायनो बेखौ फैगौ समाव लाबोनो नाजागोन। दा बेखौ नोंथांमोना मोनगोन, ओरैनो हगारनानै दोननाय नङा, बेखौ लाबोथारगोन आरो। बेनिफ्राय जोङो दा प्रेक्टिस कुइसन लानो नागिरनाया जाहैबाय गासैबो बे हांखो हालानिफ्राय जागायजेननानै गासै बेसिम जेसेबां दङ बे क्लास लानायफोरनि सायावनो प्रेक्टिस कुइसन लाबोनो नागिरदों। आरो बे प्रेक्टिस कुइसनाव जोङो जोङो आनजाद दानगिरि नङा, आनजादनि कुइसन पेपार बानाया। ओंखायनो कुइसन पेपाराव माबायदि फैथारगोन बेखौ जों बुंनो हाया, मानोना रावखान्थिनि नालाय। ससियेल साइन्स बा गुबुनफोरनिबा आलदा, बेयाव जोब्बा दाबसे जायगाखौ जेखौ सोंगोन बे नाम हायोबा जायगानि नाम सोङोबा जायगायानो जाखायो। अबेबा मोनसे मायथाइ एबा इयार सोङोबा जा प्रेक्टिस होयो बे फैयोबा बे फैनायानो जाखागोन। दा बे नाथाय ग्रामारनि बेलायाव मडेलजोंसो खोथा, माबायदि मडेलनि फैनो हागौ बेखौसो आङो होनो नागिरदों। आरो आंनि होनायजों नोंथांमोनहा माने जा फरायदों जा सोलोंदों बेयो रिपिट जागोन आरोखि, रिपिट जागोन, माइन्डआव गोग्लैगोन। दा बेखौसो आङो गोसो होदों आरो। ओंखायनो आंनि होनायानो फैगोन बे नङा, नाथाय माबोरै मडेलनि फैनो हागौ आरो माबे पइन्टआ कुइसनाव हाबफानानै थानो हागौ। दा बे माबे पइन्टखौ जोङो बेसेबां फरायखो बेखौ जों रिमाइन्ड खालामगोन आरो गोसोआव। आरो बेखौबो फरायनांगौ, नैबायदि मोनसे बेबायदिबो फैनो हागौ, बिदि मोनसे सानदांथि जोंनाव फैगोन आरो। ओंखायनो बेयाव आंनाव होनाया आं होनायानो फैगोन बे नङा, बेखौ गोरोन्थियाव साननानै दाला बेखौ। मानो होनबा बेयो मोनसे मडेलसो। दानिया नायदो, गोबाव खालामाजासे जोङो थांदिनि। जायफ्रा नायाखै भिडिअखौ नायनो हागोन, जेसेबां दङ नायजोबगोन आरो बिनिफ्रायनो लाबोनाय जादों। दाना नाय, फार्स्टनिफ्राय दङ, जों नुनो मोननाय जादों बिबारिया दिनै गावनि असे बिलोगोनि हाबायाव थांदोंनो। नैबे बाथ्रा, बिबारिया दिनै गावनि असे बिलोगोनि हाबायाव थांदों होनदों। बिदिनो सेन्टेन्स होयो, सेन्टेन्सनिफ्राय सोङो आरो एगजामाव सेन्टेन्सल' थाबावा पेराग्राफ होबावो। आं पेराग्राफ लिरनो हायाखै, मानोना गोबाव सम लायो। पेराग्राफाव लिरनानै पेराग्राफनिफ्राय सोङोबा साबसिन जायोमोन आरो। आंनाव माने पिसिबो गैया, लेपटपबो गैया, ओंखायनो मबाइलावसो बानायो नालाय, ओंखायनो आङो पेराग्राफ बानायनो हायाखै, नाथाय सेन्टेन्स बानायनानैनो सोंदों आरो। बिबारिया दिनै गावनि असे बिलोगोनि हाबायाव थांदों। ओमफ्राय मा सोंदों नायदो, गोजौनि बाथ्रायाव थानाय असे सोदोबनि ओंथिया जादोंनो। असे सोदोबनि ओंथिया मा होननाय जादों? दा जोंना अब्ला मा नुगोन, फार्स्टआव दङ नै मालाय दङ, गावनि दङ, जोंनि दङ, आंगो दङ। दा मा जाखो होनदों, असे सोदोबनि ओंथि होनो। असे सोदोबनि उल्था ओंथिबासो मालाय, माने उल्था ओंथिबासो जागोन, बे नङैबासो उल्था ओंथिबासो जायो। दाना गावनि होननाया नंगौ बादि मोनदों, नाथाय जोङो नायबावगोन जोंनि होननायाथ' असे होननाया जोंनिथ' होननाय जाया बियो। दा नायनाया आंगो दङ, असे माने आंगो, एक्जाक्ट मिनिङा आंगोआनो। ओमफ्राय बेनिफ्राय गावनि होननायाबो जादों, नाथाय गावनिफ्राय आंगोआ देरसिन मिनिं खिन्थानो हागौ। ओंखायनो असेनि ओंथिया आंगो, असेनि ओंथिया गावनि एबा जोंनि नङा, असेनि ओंथिया आंगो जागोन आरो। बेनिफ्राय सोंदों नाय गाहायाव, मानोना वार्ड मिनिं सोंनो थिननाय दङ, सिन'निम्स आरो एन्ट'निम्स, उल्था ओंथिबो दङ। उल्था ओंथिनि कुइसन लाबोनाय जायाखै। गाहायनि खौरां रिंसारफोरनि बबे मोनसे रिंसारखौ बर' रावाव सोदोबनि सिगाङाव फज'ना सोदोब दानो हाया होनदों। अर्थात सोदोब लिरनायनि सिगांथाराव बबे खौरां रिंसारा बाहायजाया होनदों गाहायाव। द, ज, नै नाम्बारसो दे पइन्टआ, नै बिसोर पइन्टआ नाम्बारसो, गआ नाम्बारसो। नैबे द, ज, अ आरो थआव बबे मोनसेया सोदोबनि सिगाङाव बाहायजायानो बर' सोदोब लिरनायाव? बे जाहैबाय जोंहा मा, बेनि सोमोन्दै क्लास लाबोखादों, बे जाहैबाय नैबे नोंथांमोना नुदों जों जागायनाय सोदोब जोंनाव गैया। वागब एबा जों जागायनाय सोदोब जोंनाव गैया एबा बानायनो हायानो। बियो राजुनि
बिमाय सोमदोननो। बियो राजुनि बिमाय सोमदोन। बे बाथ्रायाव थानाय बिमाय सोदोबाव थानाय रिंसार जथायनि बिबाङा जादोंनो। बिमाय सोदोबाव रिंसार जथाया मोनबेसे दंनो? रिंसार जथाय माने मा? सिलिबोला मोनबेसे दङ होनदों? मोनसे, मोननै, मोनथाम, मोनसेबो गैया होननाय जोङो। हथात सिलिबोल होननानै बुङोबा जों माखौ बुङोमोन? मा? रिंसार जथाय होनोबा बबेबा मोनसे बाथ्रायाव थानाय रिंसारनि खोन्दो, रिंसारनिफ्राय देरसिन, रिंसार सोदोबनिफ्राय दुइसिन, बेखौनो रिंसार जथाय होनोमोन। जेरै बावबो मोननै दङ, बि खनसे आरो माइ खनसे। बि खनसे सुर, माइ खनसे सुर, बि माइ बिमाय एरै। ओंखायनो बिमायाव मोननै रिंसार जथाय दङ, बियो मोनसे, माइ मोनसे। दानिया नैबाव नायसै जोङो मा नुदों? दिनै अखा हायोब्ला आं फरायसालियाव थाङा। नै दिनै अखा हायोब्ला आं फरायसालियाव थाङा होनदों। बेयाव गोजौनि बाथ्रायाव थानाय बाथ्राया गाहायनि बबे बाथ्रानि बाहागोआव गोग्लैयो? हथात बेखौ मा सोंदों नायदो। गोजौनि बाथ्रायाव दिनै अखा हायोब्ला आं फरायसालियाव थाङा होननाया गोरलै बाथ्रा, सिम्पोल ना कमप्लेक्स ना कम्पाउन्ड सेन्टेन्स होननाय जादों, ना मोनसेबो नङा बिदि सोंनाय जादों। दानिया जोङो जोंनाव सेन्टेन्सबो दंखायोमोन, ओंखायनो गोरलै बाथ्रा गलाय बाथ्रा खोन्थाखादों, क्लास लाबोखादों। दा बेयाव जों नुदों दिनै अखा हायोब्ला होननायाव मोनसे खोन्दो बाथ्रा सोदोब दङ सिम्पोल, आरो आं फरायसालियाव थाङा होननाया मोनसे बाथ्रा दङ। मोनसे थांखि आरो मोनसे थाखाय, मोनसे आरो थांखि आरो मोनसे थांखाय। बिदि मोनसे थांखि आरो मोनसे थाखाय, मोनसे थांखि आरो मोनसे थाखाय थायोब्ला बियो मा मोनोमोन? जथाय नङा, गलाय बाथ्रा। नाथाय बेयाव बिनिखायनो माबा माबि होननाय थायोबा बांबा बाथ्रा जागौमोन एबा जथाय बाथ्रा जागौमोन। आरो नैबे खोन्दो मोनसेल'बा गोरलै बाथ्रा जागौमोन। नाथाय मोननै खोन्दो आरो मोननै खोन्दोआव मोनसे खोन्दोआ हारसिङै ओंथि दिन्थिनो हायाखै, आरो बेखायनो बियो गलाय बाथ्रा, कमप्लेक्स सेन्टेन्स। आरो बेयाव थि दिन्थि दाजाब महरबो गैया, मा होनो, महरथि सोदोबफोरबो गैया, महरथि दाजाबनि सोदोबफोरबो गैया, आरो नाथायफोरबो बिदि थायोबा बांबा बाथ्रामोन। दाना नायनोसै गोजौआव। राबन राजानिफ्राय सीताखौ लायफिननो थांब्ला वीर हनुमाना जेब्लाबो जै श्रीराम बुङै गाबज्रियोमोन। दानिया मा होननाय जाखो बेवहाय? गोजौनि श्रीराम सोदोबनि दाथाय महरा जादोंनो श्रीराम, नैबे श्रीरामनि हांखो सिफायनाय दाथाय महर। स र इ बेयाव मा दङ नाय? दिन्थिया जों बिदिथ' जाया। नायै नुबाय जोङो, नैबाव नुदों, नै खेबसेनो जोङो राइट होफ्रांनो हागौ, नाथाय बेबो गोरोन्थि, गोसोआव लाखा। ओमफ्राय दाना नैबाव मोननै दङ, स आरो बावबो स एखे, र आरो बावबो र एखे। दानिया जोङो नुदों श्रीयाव नुदों ओरैसो थांदों नै इकारा, माने गोलाव इ। अर्थात गोलाव इबाथ' नैबे नंला, नैबे। ओंखायनो एक्जेक्ट एन्सारा ग'आ, बेनिया ग'आ। स र इ र आ म, बे गोसोआव ला। नाथाय नैबे महरा आं बेखौ हांखो सिफायनायनि फर्मुला होबोखादोंमोन। बेयो मा? नैबे बे सजों र'जों दाजाबबासो बिदि जायो। दानो नोंथांमोना मबाइलाव थुनानै नायबा नुगोन। दा बेनिफ्राय नायनोसै गाहायाव। गाहायनि बबे बाथ्राया गोरोन्थि सायख'? गोरोन्थिखौसो सायख'नो थिनदों, गोरोन्थि सायख'। क'आव दङ बाथ्रा फावफोरा जोनोमगिरि एबा लिरगिरि थाया। बेथ' गोरोन्थि नङा, बाथ्रा फाव मानोना खुगा थुनलाइसो, नंखाथारगौ बियो। बर' रावनि खौरां रिंसारथिफोरा गासै 40थाल', क'ख'आ 40था थायो, नंगौना नङा? दा नायसै गाहायाव मा दंबावो नायसै। बर' रावाव थाइजानि बिदिन्थिया गाहायै मोनथाम, बेथ' नंथारगौ। मा? दा बिदिन्था, गोदो बिदिन्था आरो इयुन बिदिन्था। देरसिन दाउदैखौ बर'फ्रा बुङो दन्दा दाउदै, फंसे बाथ्राजों फिननाय, नंखाथारगौ। देरसिन दाउदै, दाउदैनि गेजेराव थानाय देरसिन दाउदै माने मोननै जावजा थानाय, बेखौ दन्दा दाउदै बुङो। मेट्रिकआवबो फैखांबाय बे गोदो। बेनिफ्राय नायदो, बबे मोनसेया गोरोन्थि जाखो? गोरोन्थिया जाबाय नैबे बर' रावनि खौरां रिंसारथिफोरा गासै 40थाल' होननाया। बर' रावनि खौरां रिंसारथिया जोंना 40था नङा, 16थासो। आरो क'ख' एबा खौरां हांखोआसो गासै जोंना, खौरां हांखो होनबासो 40था। आरो हांखो आरो रिंसारथिनि डिफारेन्सखौ आङो सिगाङावनो फोरोंबोखांबाय। गाहायनि रावनि आखुथाइफोरनि बबे मोनसे आखुथाया बर' रावाव गैया होनदों? बर' रावाव गैयै आखुथाइ होनदों। क दङ रिंसार जथाय, सिलिबोलाथ' दंखायो, खिन्थाबोखांबाय। रिंसार जथायारि देंखो, टन दङ, हाइ टन आरो ल' टन मोननै दङ। आं बेनि क्लास लाबोखादों। दानिया खाव गारां रिंसारथि,
सेमि भावेल होननाय दंखाथारो सेमि भावेलाथ' दङ नङा होमबा वाइ आरो उ मोननै दंखायो इअ आरो उ मोननै दङ सेमि भावेल बर'आव रिंसार बोलो स्ट्रेस नैबे स्ट्रेसा गैया आसामिस रावाव दङ स्ट्रेस गैया होनदों जोंनियाव रिंसार बोलो स्ट्रेस गैया आरो जांसार होयोबा जांसारबो थानाय नङामोन गाहायनि बबेया रावनि आखुथाय नङा रावनि आखुथाय नङानो बबे मोनसे रावनि आखुथाय नङा नायनोसै रावा गोसोनि साननायखौ फोरमायनायनि बिजों नंखागौ रावा सोलायस्लुला नोंगौ सोलायलाय रावा सोलायलाङो रावा सासेया गुबुन सासेनि सुंज्रोब लाखिलायनायनि बिजों बेबो नंथारगौ गासैबो रावनि गुदि फुंखाया मोनसेयानो होनदों नङा गासैबो रावनि गुदि फुंखाया मोनसेयानो नङा सोरबा इन्डो इउर'पियान सोरबा मा साइन' टिबेटान सोरबा द्राभिडियान जोंना जेरै साइन' टिबेटान बर'आ बेबायदि मोनसेयानो नङा होमबा गासैबो रावनि गुदि फुंखाया मोनसेयानो नङा बे दाना नैबाव सोंबावनोसै नै मिनानि बिदाया सासे हांखोनि मानसि बेनिखायनो गामियाव बिखौ बयबो मान होयो गोजौनि बाथ्रायाव थानाय हांखोनि मानसिनि ओंथिया जादों हांखोनि मानसिनिया जाहैबाय बाथ्रा फान्दायनि नोंथांमोननि थाखाय लाबोना होफैदों बाथ्रा फान्दायनि नोंथांमोननो भिडिअ लाबोखादों एबा नट्स होखादों बाथ्रा फान्दाय हांखोनि मानसिनि ओंथिया मामोन जोंना गोजौ गेदेर बेथ' नङा दैदेनगिरि बेबो नङा साख्रि आवलाबो नङा लेखा गोरोंखौ हांखोनि मानसि बुंनाय जायो बा ग नाम्बारा लेखा गोरों गाहायनि बबे बाथ्रायाव थाइजा सोदोब दङ नै गाहायनि बबे बाथ्रायाव थाइजा सोदोब दङ बेबायदिनो फैयो जोंनाव एल पि सेक्सनावबो माबा फेट आनजाद फैयोनो माब्लाबा मा होनो गुन उत्सब फैयो माब्लाबा माबा माबि आनजाद हरलाबाय थायो आरो बाथ्राखौ गथ'फोरनोनो बिदि फैयो जेरै आं मडेल बानायदों गथ'फोरनोनो बिदि होजोबो बे गथ'फोरना होनायाव गोबां माखासे फोरोंगिरिफ्रा हाया जोंनावबा सोरनावबा गोरोंफोरनाव सोंनांगौ जायो गथ'निथ' बादे फोरोंगिरिफ्रानो हानो नागिरा थिग बेबायदिनो जोंनो मोजां सोलोंना थाङाबा आन्दायहैगोन आरो गायनि बबे बाथ्रायाव मानो थाइजा सोदोब भार्ब हाबनानै थानांगौनो भार्बा हाबनानै थानाय क नाम्बाराव दं गलाब बिबारा नायनो समायना दंना गैया नायदो बियो राजुनि मासेल' मोसौ गाय सानखां बिमाया बिमलानि बिलोगो रैसुमै मोनानि गारि गोदाना गोसोम गाबनि नै बबे मोनसेयाव थाइजा दं भार्ब हाबनानै दं भार्बा जाहैबाय नैबे नायनो नाया थाइजा बे थाइजाया बाहायल' दं ओंखायनो गलाब बिबारा नायनो समायना वार्ड सेन्टेन्सआव दं आरो बे राजुनि मासेल' मोसौ गाय होनदों बेयावथ' मोसौ गायखौसो मोसौ खिथानायसो जानांगौ थाइजायानो गैया सानखां बिमाया बिमलानि बिलोगो बावबो गैया रैसुमै मोनहानि गारि गोदाना गोसोम बेबो गैया नाथाय थाइलालिसो दंजोबो दे बावहाय थाइलालिया जाहैबाय मा मासेल' होननाया थाइलालि गोलैयो बेनिफ्राय मा होनो नैबाय दङ नै सानखां बिमाया बिमलानि बिलोगो बेयावबो गैया ओरै नैबे गारि गोदान थाइलालि बिसोर दं आरो नाथाय थाइलालिनि सोङाखै आं थाइजानि सोंदों थाइजायानो ओंखायनो नायनोआ थाइजामोन गाहायनि बबे बाथ्रायाव सोदोब बेखेवफानिखौ दाजाबदाया गोथे महराव दङ नाय जोंना गोथे नाय मोनसे सिलेबासाव दंमोन ओंखायनो लाबोदों माया गोथे बेनि स्पेसियेल भिडिअ लाबोखांदों बेयाव नायदो गाहायनि बबे बाथ्रायाव मा गोथे खौरां हांखोनि खौ दाजाबदाया बेखेवफा सोदोबनि खौ दाजाबदाया गोथेनानै दङ दिनै कमला जोबोद खुसि बेयाव गैया कमला मोसौ खादों नायसै बिनि मोसौ गाया गुफुर बिनि मोसौखौ गाया गुफुर बेयावबो जाया बिहा बोरमाफोरखौ रंजायो बेबो जाया नैयाव दङ कमला मोसौखौ खादों जानांगौ नाथाय कमला मोसौ खादों जोङो बुङो खौआ मोसौजों खौ दाजाबनांगौमोन बे थाखोमानानै दङ ओंखायनो गोथे महरा बेयाव दङ सेकेन्ड खआव कमला मोसौ खादोंआव कमला मोसौखौ खादों जानांगौमोन थाखोमानानै दं आरो दानिया मासलांखार सोदोबा मोनसे मा होनो दानाय सोदोब नामा गुबै सोदोब नामा दाहार सोदोब नामा ना गोदानै दानाय सोदोब होनदों बेनि मोनसे भिडिअ लाबोखांखादों आङो गोदानै दानाय सोदोब गुबै सोदोब मा आलदा आलदा भिडिअ लाबोखानाय दङ एबा नट्स लाबोखानाय दङ नोंथांमोना नायबा नुगोन बे मासलांखारा जाहैबाय दानाय सोदोब नङा गोदानै दानाय सोदोब जायखौ हाइब्रिद बुंनाय जादों मानोना मास माने असमिया आरो लांखार माने बर' असमिया आरो बर' मोननै सोदोब दानाय मासआ ना असमियानि सोदोब लांखारा बर'नि मास लांखार ना लांखार आरो गोदानै दानाय सोदोब गायनि बबे खौरां रिंसारा नेरखां रिंसार नङानो खौरां हांखोनि सालायनि बाहागो लानानै जोङो मोनसे
फारिलाइ लादों खौरां रिंसारथिनि एकदम थख' थख' लाथारनांगोन बेखौ नेरखां हांखो नसल बेखौ लादों जोंना होमबा म न अङ मोनथामा नेरखां हांखो स'आ नङा स'आ हांदुंसोमोन हांदुं हांखोआ मामोन स ज ह'मोन ओंखायनो बे स ज ह'आ हांदुंसो म न अङआ नेरखां दा नेरखां हांखोआ मोनथाम होनबालाय स'आ हांदुं नालाय बे हांदुङा नेरखाङाव हाबफाबाय स'आ गोरोन्थि जानानै दं आरो नेरखां हांखो ओमफ्राय बेनिफ्राय गारामा-जाब थालो-जाब गासिबो नायजोबनांगोन दंखायो लाखांखाजोब्बाय गाहायनि बाथ्राफोरनि मावरिजा आरो सोदोब बिख'फाफोरनि गोरोबैखौ सायख' होनदों मावरिजा आरो सोदोब बिख'फाजों सोमोन्दो दङ बेनि मोनसे इउनिट आलदा दंथारो डिटेल्स नोंथांमोननो होखांखाबाय नायनोसै दाना मावग्रा मावरिजा बेखेवगासेया मावग्रा मावरिजाजों बेखेवगासेया थाखायो नंगौ बे नंगौ मावफाग्रा मावरिजा बेखेवगानैखौ थायो नंगौ मावफाग्रा मावरिजा बेखेवगाथामजों थायो नंगौ बेबो मिलायदों हर मोनग्रा मावरिजा बेखेवगास्नि नै जायाखै बेखेवगाबानिफ्रायसो थायोमोन हर मोनग्रा मावरिजाजों निफ्रायसो थायोमोन नङा बेखेवगास्नि आवसो दङ नैबे नङा आव थाया बेखेवगास्नि आव थाया हर मोनग्राजों बेखेवगाबानिफ्रायसो थायो सोदोमस्रिया गावनि न'आव मैया थांदोंमोन गोजौनि बाथ्रायाव थानाय थांदोंमोन सोदोबनि दाजाबदाया जादोंनो थांदोंमोन सोदोबनि दाजाबदा थांदोंमोनना नैबे थाङा थाइजा आरो दोंमोन दों आरो मोन बे मोननै दाजाबदाया मानि दाजाबदा होनदों सानरायनि दाजाबदा नामा नङा थाइजानि दाजाबदा नामा नंगौना नङा नायसै मंरायनि दाजाबदा मंरायनिथ' नङा मंरायनिया सोरमोनफोर बिदिसोमोन ओमफ्राय दा सानरायनि दाजाबनायाबोथ' सोरमोनफोरसो फ्रा थाइजानि दाजाबदायाथ' गोबां दङ बावैसो लाथारदों नैबे थाइजानि बिदिन्थानि दाजाबदा मानोना थांदोंमोन होननाया फार्स्ट टेन्स एबा जाखां बिदिन्था गोदो जाखां बिदिन्थाखौ खिन्थादों ओंखायनो बियो मा थाइजानि बिदिन्था टेन्सनि गाहायनि बबेया खोथियाजों बाहायजाग्रा थि दिन्थि दाजाब महरनि सोंनाय जोंनाव दंखायोमोन नांथारगौ थि दिन्थि दाजाब महरनो खोथियाजों बाहायनो खोथियाजों जाय खोथिया फुवा मोनथिनाय नङा मोनथिग्रायाथ' खोथिया फुग्राया मोनथिखागोन मुथाखौथ' खोथियायाव मुथासे मुथानै होना आखासो होनो आखासे आखानै गायनाखौबो थुरिजोंसो बाहायनो मोथिखौ माइ हानाय मोननायावसो बाहायनाय जायो होमबा दांग्रियानो राइट एन्सार जाबाय मानोना माइखौ 8 आखाजों दांग्रिसे दांग्रिनै दांग्रिथाम बानायनाय जायो गाहायनि बबेयाव अखाफोर सोदोबजों बाहायजाग्रा रावसानो नै मानगोनां आरो रावसा सोदोब होननाय दंखायो जोंनिया सिलेबासाव गाहायनि बबे सोदोबा अखाफोरनि रावसा सोदोब नङा होनदों रावसा सोदोब बबे मोनसेया अखाफोरजों बाहायजानाय रावसा सोदोबनो नखाफोर नंथारगौ बेथ' नखाफुरि बेबो नंगौ उखुमब्रि बेबो नंगौ हथात गोजौनि गासैबो अपसन मोनथामखौबो गोसोआव लानांगोन आं गोसोआव लानो हानायनि होनाय जादों बिदि गोजौनि गासैबो रावसा सोदोब गाहायनि बबे मोनसे सोदोबा बिजरा बिसुं बिनै बिसुं बिमोनथाइ बिसुं नोंथांमोननो स्पेसियेल भिडिअ दङ बेखौ नोंथांमोननो होबोबाय थाखादों नायबा मोनगोन बिसुंनि सोमोन्दै आरो बिसुङानो गोरा नङा फरायबालाय गोरलै गोबाङानो गोरा मोनो नैबे सिजोम राइट एन्सारा बे सिजोमानो बिजरा बिसुं नै खोमाजों खोमा दाउनि बिदै दाउदै राजानि थावनि राजथावनि बेफोरो आलदा बेफोरो गुबुन बिसुं बेखौ नोंथांमोना नायदो अलरेडि भिडिअ दंखायो गाहायनि बबे बानान खान्थिया गेबें नङा सायख'नो बानान खान्थि आ हांखोनि नेम लादोंमोन ओंखायनो आं बेखौ होनाय जादों आ हांखोनि नेमनि थाखाय बियो मानोना जोंनाव हांखो हाला होननाय दङ बेयाव थां दाजाबो मोनथाम मोनब्रैबो गासिबो एखेयानो फ्राय नै थाङो बबे मोनसेया कारेक्ट नायनोसै आ हांखोनि नेम बादियै जोंना ट आखार था उनिसाद ओमफ्राय दाजाबफायोबा जोंना मा जायोमोन अङआ उनिसारा अङनि महर लानानै ओखार दाजाब जायो थ' नैबे एन्सारा राइट एन्सारा मा थाङो नैबे घआ अपसना बे राइट एन्सार मानोना नैबेहाय थाङोआव अङ ओखार जादोंबाबो उनिसारा गानानै फैयाखै उनिसारा थाफादों ओंखायनो गोरोन्थि थाङो बिदिथ' जाखाया अङ थानाय समाव उनिसार थानायाव आरो थाङो बिदिबो जाया उनिसार थानाय समाव गोसोआव लादो आ हांखोनि नेमनि फुरा मोनसे स्पेसियेल भिडिअ दंखायो नायबानो जाबाय गाहायनि सोदोबफोरनिफ्राय अरायजोला आथोन सोदोबखौ सायख' जोंना आथोनबो दङ आथोन सोलायनाय आथोन दानाय आथोन दानायनि जोंनाव आदब खायदा बेसेबां दङ
बेखौ आरो अरायजोला अरायजो आथोन जेसेबां दङ लाखांखानाय अलरेडि भिडिअ गोदानै फैदोंमोन नायदो, नायाखैब्ला गाहायनि सोदोबनिफ्राय अरायजोला आथोन सोदोबखौ सायख'नो अखन्दा, मोनथिना मिथिया अखन्दा माने हाबा जायालासेनो बोरायलांनाय हौवा। बिनि उल्थाया हाबा जायालासेनो बुरैलांनाय हिनजाव दङ जोंना माबि आदुंगारि। ओंखायनो बेथ' उल्था आथोन माबा अरायजोला नंला, उल्था आथोन दङ। बालन्दा बेबो बिसि थैजानाय, फिसाय थैजानाय बि हिनजाव रान्दि दंखायो बेनाव जो आथोनाव। दाहोनानियाथ' जो आथोन दङ रुवाथि। दौरि मोनसे बेखौ गोसोआव लादो, होमबा दौरिया अरायजोला आथोन। दौरि, बारलांफा, बा ओमफ्राय मा होनामोन बारलांफा, दौरि, ओमफ्राय लावखार, बेगार, ओमफ्राय दानथारु, बादारि, ओमफ्राय दंबावोमोन जोंनिया खासियाबो गोसोआव ला। जो आथोननिफ्राय खासि खालामो नामा? नङा। इन्टारेस्टिं बियो। बेनिफ्राय आरोबाव माबा माबि सोदोब गोबां नोंथांमोना दिहुनना होदों, नायबानो जाबाय आरो। दा बेखिनिमोन प्रेक्टिस कुइसन। आसा खालामो नोंथांमोना एसे गोसोआव नांफिनबाय जानो हागौ। जायफ्रा बेफोरनि स्पेसियेल मोनफा मोनफा भिडिअ नायाखै नोंथांमोना नायदो। बर' रावखान्थि होननाय प्लेलिस्टआव थांदो, डिसक्रिपसनावबो लिंक दं। बेनिफ्राय होमबानो गासैखौबो थख' थख' बुजिनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।